दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बिटिआर एकर्डनि 5थि बोसोर बे आगान सुरनाय लोगो लोगो जिहेतु गाबोनहाय बिटिआर एकर्डनि सान बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै जिहेतु भारतनि रिपाब्लिक डे 76 रिपाब्लिक डे बेखौ फालिनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा ओनसोलखौ साखोन सिखोन लाखिनायनि मोनसे हाबाफारि लादों आरो बेवहाय सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जथाय थाफानानै मोनफ्रोमबो दखरा आफादखौ खावलायदों जाहाथे मोनफ्रोमबो दखरा आफादा बे साफाय अभियानखौ लागोन बा साखोन सिखोन हाबाफारिखौ लागोन आरो दिनै सिकेनि लोक्षि बाजार सापागुरि कक्लाबारिनि लोक्षि बाजाराव बे हाबाफारिखौ सिके दखराया जागायदों आरो बे हाबाफारिखौ खालामगासिनो दङ बेजों बेखौनो फोरमायनो जोङो सिगांदों दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि आरो बिटिआर एकर्ड गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया अरायथा जानांगौ आरो बेखौ जे जोंनि ओनसोलाव जों बयबो मोनदांदों जोंनि गेजेराव जे दावराव दावसि आरो जोंनि लाइमोनफोरखौ बायदि साजायनानै फोजोबनाय गैयि नैबे 5 बोसोरसिमखौ जोङो मोनबाय एकर्ड मोनखांनायनि उनाव बेजों लोगोसे एकर्डनि माखासे दफाफोरा मावबावनांगौ थानायखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा गाबोननि दिनाव जिहेतु सिगनेटरि जे दैदेनगिरिफोरजों सावरायगोन आरो बेखौ गोजोन खालामथारनो थाखाय आरो गोजोर खालामनांगौनि थाखाय दखरा आफाद जिल्ला आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो थियारि आरो साफ्रोमबो सुबुङा जाहाथे बेखौ फिल खालामो आरो जोङो जिहेतु मोनदांखाबाय एकर्ड जाखांनायनि उनाव जोंनि ओनसोलाव जोंखौ बायदि बायदि साजायनानै जिउ फोजोबनाय बे जोबनानै दङ जोङो जेब्लायबो गोजोन जोङो थानो हानांगोन गोजोन खौसेथिजों जोङो दावगानो हागोन दा बेखौनो असिला लानानै साखोन सिखोन हाबाफारि बे हाबाफारिखौ बेवहाय जागायदों आरो बेजों जोङो बेखौनो फोरमायबाय जाहाथे 5थि जे बिटिआर एकर्ड बे 5थि बिटिआर एकर्डआव गाबोनहाय जिहेतु जागोन चिरांनि काचकट्रायाव जाहाथे बयबो लैहोर लैहोर बेहाय बाहागो लायो बेखौ खावलायदेरनानै दिनैनि जे साखोन सिखोन हाबाफारि बेहाय सिके दखराजों जों बाहागो लाफाबाय गोजोन्थों। Welcome to IBT Coaching Institute, Kokrajhar, where your success story begins. Experience top-notch education with affordable course fees, making your dreams achievable. Learn from experienced faculty members dedicated to your academic growth. Our specialized teachers offer in-depth explanations and regular doubt-clearing sessions. Last year से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ सीएससी का प्री क्लियर हुआ फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। Stay updated with current affairs classes tailored for competitive exams. Boost your exam readiness with daily CBT and offline mock tests, ensuring you are always prepared. Strengthen your knowledge with extensive revision classes. Experience our teaching quality firsthand with a free demo class. ዊክ을 거기다 와하니 아니 세 고수가 배웠다. 아니 와하 시 클래스 부자인 마네 삼로 파이니어스 부자나 이 월라 마자나 이게 마자나 이게 그만데 मेडिटेशन इंक्लूड इंग्लिश भाषा जो बच्चों मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंस भी नहीं जब से मैंने ज्वाइन किया है तो मैं क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। Access all resources and updates through our official app, Make My Exam. Receive comprehensive course materials and monthly magazines at no extra cost. Join India's #1 coaching institute with proven success in SSC. Our achievement. IBT Institute Private Limited, the largest coaching network across India. Your success, our commitment. Enroll now and start your journey to success. Visit or call us today.